दाख्लै 200 थाखा बिदोंमोन बे 200 थाखा आंनाव पकेटाव गैयामोन बेखौ मोनैनो थांदों बियो 200 थाखा बिदोंमोन आंनावबो आं बुंबाय दादा सासे আপনার অনলাইন হয় আমার কাছে অনলাइन নাই होनबाय তাহলে र অল্প সময় থাকে এখানে আমি দিতাছি दसे उनाव इसुबाले अबाव थांखो होनना नागिरबाय 200 थाखा केस लानो गैया बे 200 थाखाखौ मोनैनो बुंलांदोंनो 200 थाखा बिबाय मोनासै मारै जागोन 200 थाखाखौनो बिफिबा होनो हानो आरो अनलाइन जायोना जाया सोंदों बे 200 थाखाखौ मोनैनो प्रमद बर'जों 2000 ना मा हरदोंनो केस थाखा 2000 मोननाय इउपिखौ लाहाबैलायबाय नंगौ जोङो खाजामाथिल' नङा गोबांखिनि जायगायाव जोङो बेफोरबायदिनो फिसा फिसा पकेट केम्पेइन जा एसे गिदिर देरसाबसाब नायथावथाव जा जों लाबोबाय थादों फैयै फैयै दिनैनि दिनाव गिबि खेबनि थाखाय दिनैनि थाखाय जोङो खाजामाथि प्राइमारियाव वार्कार्सफोरजों लोगो हमनाय लोगोसेनो जोंनि एनडिएनि जेसेबांखिनि मावथिफारियाफोर दङ आरो माइनरिटि सेल आरो माखासे आदिबासि सोद्रोमा बिथांमोन दङ जों बिथांमोनजों सावरायलायदों जे फिडबेकखौ जों थारैनो जोबोर मोजां मोनदों जे वार्कार्सफोरनि जे बिबुंथि बे बिबुंथियानो जाहैबाय जे ग्राउन्ड लेभेलाव जोंनि बिपिएफनि जेसेबांखिनि भटार्सफोर दङ बे थिगैनो दङ लोगोसे थांनाय समाव गेना गोरोन्थि माखासे बुजिनानै जे इउपिपिएलआव भट होदोंमोन दा बिथांमोना जे साइलेन्टलि जोंजों फैबाय अपेनलि हायाखैब्लाबो बिथांमोननि जे रिपर्ट बे रिपर्ट मथेब्ला दिनैनि दिनाव जे इउपिपिएलआ खाजामाथि बायदियाव जिर' जों बेखौ मोननो हादों दिपेन बर'जों दाजानाय बे बिटिसि बुख्रुबग्रा पार्टिसो बै समाव दिपेन बर'आ बे आबसुनि फ्लेग लाना थाङाखै होनबा गथ'फ्रा बैयावनो थनब्रा बे दिपेन बर'आ बे टाइमाव एबसुनि प्रेसिडेन्टमोन फाउन्डारा बेनो ओमफ्राय दाख्लै मा पस्टार नुदों आं बे उदालगुरि टाउनाव जेएनजेडआसो उल्था सापर्ट खालामदोंनो फाउन्डारा गावनो लाइमोनफोरखौ मा फोरोंदों सानदों आंथ' सानदों एमएलएथ' दिपेन बर'आ एबार जेनगोन बिथाङा दोखो बेनि उनाव दाख्लै बिटिसिखौ बुख्रुबखाबाय एबार दिसपुरखौ बुख्रुबगोन नामा बा डिसि अफिसफोर जायखिजाया बिपिएफ अफिसखौ बुख्रुबनायनि मोनसे राहा लामा लादों नामा दिनै माने इउथ्सफ्रा मोनसे समखिखांदों जे बिथांनो भट होयोब्ला जे जोंनि फैबाय थानाय उन जोलैया जे धंस जानो थांगासिनो इउथ्सफ्रा बिनि सायाव जोबोद गिखांनाय फैदों दा बेनिखायनो जोंखौ खावलायदों माखासे इउथ्सफ्रा इउपिपिएलनि मानसियाबो जोंनाव भट हरनानै फन हरनानै जोंनो बुंदों जे आदा फंबाय जे दिपेन बर'आ जेरैबायदि राहा लामा लादों संसाराथ' समाजाथ' जों जोबस्रांलांसिगोन बेयो बारा गोबाव थानाय नंला बिदि आखलबा होननानै बुंदों थारैनो जे जेन-जेट खुलिदों बे जोंनि समाजाव एक्सेप्टेबल नङा आरो डेम'क्रेसिखौ बिथाङा बे जेन-जेट जोनोम होनानै जे फोजोबनाय जादों बे दिनै रोखा जाबाय स्पष्ट जाबाय पिकनिक जादोंना रायजो राजाफोरखौ जौ लोंहोहैदों जौ बथल नुदोंना जों खाथि खाला बाब जौखौनो लाजिया फांजिया जौ गोरान जौ गिसि जिआइ टेग खालामबाय बा बिपिएफआ लोंबा दाय जायो गावसोर लोंबा मा बेरे मोदै जायो माने गावसिनि मैलाखौ बिथांमोना नुवा बिखुंनि जिनिरखौ नुवा बाब जानो हागौ बिथाङाबो मोनायाव लोङो देखायाखै बे फुलबारियाव नोङो नै गावहाथ' गेब्लाब्ला ओंखाम जाबाय नङा होमबा बे साइड जौ बथलालाय बाब खेबग्रा मानसि गैया सानदों बे जोंनि मानसियाबोदि बिथांनि उन गिदिंगासिनो बिथाङा मा जायो बबाव जौ लोंहोहैयो इउथ्सफोरनो नों माला नों जौ बायना हरो ना बेदर बायना हरो बेखौ जों नुवा इलेक्सननि सिगां हगारजोबगासिनो जोङो बिथाङा मा खालामदों दाख्लै 200 थाखा बिदोंमोन बे 200 थाखा आंनाव पकेटाव गैयामोन बेखौ मोनैनो थांदों बियो 200 थाखा बिदोंमोन आंनावबो आं बुंबाय दादा सासे আপনার অনলাइन হয় আমার কাছে অনলাइन নাই होनबाय তাহলে र অল্প সময় থাকে এখানে আমি দিতাছি दसे उनाव इसुबाले अबाव थांखो होनना नागिरबाय 200 थाखा केस लानो गैया बे 200 थाखाखौ मोनैनो बुंलांदोंनो 200 थाखा बिबाय मोनासै मारै जागोन 200 थाखाखौनो बिफिबा होनो हानो आरो अनलाइन जायोना जाया सोंदों बे 200 थाखाखौ मोनैनो प्रमद बर'जों 2000 ना मा हरदोंनो केस थाखा 2000 मोननाय इउपिपिएल हाबैलायबाय गैया बेखौ रावबो फोथायला माइनरिटिफ्रा जोंजोबनासो दङ दालाल होननानै इउसुबालिखौ रुंगुल बर'आ जे लाइमोन दाख्लै आंनाव फर्म गांसे बिहरदों बे फनाव आं बुंदों होगोन ला नोङो स्किल सार्टिफिकेटबो दंनो होगोन बेनो 2 लाखखौ आरो नों 2 लाखखौ लादो जोंनिफ्रायबो थियाटाराव हरनायनि राहा लामाखौ जों खालामगासिनो जोंनि फर्म बेनो बिथांनो इसु खालामगोन आरो एमएलएनि बे फार्स्ट सेलारि जोंहा 7 बा 7 केबिनेट मोनगोन ना बै सेलारिजों जानाय लोंनाय ड्रेस पार्टिजों बायना हरजोबगोन 2 लाखखौबो बिथांनो होनाय जागोन दाख्लै आं फन खालामदों फर्म गांसे नांगौ होनना होगोन बेनो आकाश पाताल बाय डाबल भटआव जेनगोन दिपेन बर'आ त्रिहन दैमारि बिथाङा आं दाख्लै मा बुङा देरहाखानायसोब्रा खिन्थु जों बुङोब्ला बिथांमोना ओंखामखौनो खहाबनाय नङाना खोथाया बिसो दा आरो बे इलेक्सननि थाखाय जे बिथांमोना ओंखाम खहाबालासिनो देहाखौ जे गाज्रि खालामना लानांगौ बे नङा खिन्थु जोंना जे देरहागोन बे खाथां गावनि जायगायाव हायाखैथ' बे कारेन्टनि फैसा जानानै थांनो हाबावो बियो बे एकदम खना खनला जि जायगायाव नेट नाङा बेयावसो थांगासिनो जि जायगायाव गावनि केरेक्टारखौ मिथिया बे अबिनाश दैमारि उन्दै गथ'फोरखौ जे बरबाद खालामबाय बेखौ समाजाव सोर गनायनो
बिथांखौ मिन्थियो खिन्थु बे अबिनाश दैमारिया माबायदि मानसि होननानै सोरबा सोरबा नायो मानसियाथ' थाख्लाख्लाना बिराद गय जाहैदां गुस्थिया ओरै गोजालाय मिथिगौ बिराद फाल्थु मानसि बेखौ बिटिसि नैबे एमएलए इलेक्सननि उनाव सिंगापुराव बेरायनो थाखाय जों खनसे चान्स होगोन बिथाङा एसे गावनि पापफोरखौ सुस्रांनानै फैथों बबेबा मन्दिर मस्जिद गिर्जाफोर दङबा नाय दिपेन बर'आ दिनैनिल' इउ पि पि एल नङाथ' बै टाइमाव मोनसे कल रेकर्डिंखौ नोंथांमोना नुखादों जानांगौ हाग्रामा सारखौ माबायदि फान्दायनो नागिरनाय हा हुनि खोथायाथ' थाबाय हाग्रामा सारखौ माने उग्रपन्थी जन्म होग्रा होननानै बिथाङा फान्दायनो नागिरदोंमोन आरो बैखौ नायोब्ला नुनो मोनो बिथांनि मोनफ्रोमबो रावानो मेकिं हाग्रामा सारा मा बुङा दिपेन बर'आ जुदि ओंखाम जादों होनबा बे जायाखै होनबा बे जादों दा दिपेन बर'आ दा इलेक्सननि नामाव जेरैबायदि खोथा बुंबाय थादों बे गासिबो उल्था बिथाङा दि जेनगोन मिन्थिखागौ रेजेक्ट जानाय जायगायाव जे बिथाङा गेलेनो थांगासिनो दङ बा नै नमिनेसनखौ होबाय दोखो दोखो जेननायनि अनगायै बेलेग फिथाइ जेबो गैया बिथाङा जेखि बुङा मानो गोदोनिफ्राय इउ पि पि एल का अरुण'दय मोनसे स्टेटनि स्किम बेखौ जोंहा सोसननो हानायसो एक्सिस दङ दाननो हानाय जोंनाव एक्सिस गैया खोथा बेनो स्पस्ट जानांगोन जे बिथाङा जि बुङो बे जेब्लायबो उल्था बुङो जायखौ हाग्रामा महिलारि सारानो अलरेडि क्लियार खालामनानै होखाबाय दिपेन बर'नि बुंनाय मोनफ्रोमबो रावानो दिनैनि दिनाव उल्था दिपेन बर'आ दा जेरैबायदि नम्र जादोंना हाग्रामा सार बुंनाय बायदिनो बे सिगाङाव बिराद माबा मा होनो बेखौ गोरा मानसि बियो बिराद जाफ्लानो रोङो इलेक्सनाव नों बायसान्स देरहानांगौबाना रां रुफा धोन दौलत आरजिनायावसो बे खारगोन बे नम्र मानसि नङा आं बिथांखौ खावलायदों ससमा गोसोमा खुनांगौ नङाब्ला नोंथांनि महरखौ दिनैसिमबो रायजो राजाफ्रा मोजाङै नुवाखै बे ससमाया खुनांगौ माबायदि बिनि महरखौ दिनैसिमबो रायजो राजाया नुवाखै बिथाङा जि खालामगासिनो बे गासिबो उल्था बे नम्र मानसि नङा बे बिराद हार्ड मानसि बे इलेक्सनाव बायसान्स देरहाबानाय रायजो राजाफ्रा बिथांनि खाथियाव थांनो हानाय नङा आरो आं मा एंगेलजों आं खावलायगोन रायजोफोरखौ बिथांनि महरखौदि दिनैसिमबो नुवाखै ससमा गोसोमखौनो दुगैनाय खिनाय हासुनाय जानाय लोंनाय दिनैसिमबो खुनो हायाखै मा हिसाबै भट होगोन मोखांखौनो नुवाखै दिपेन बर'निखौ माबायदि महर ससमाखौनो खुवा बिथाङा दे जाबाय